होमबा दिनै जोङो स्टार्ट खालामनि माखो अर्गेनिक केमिस्ट्रि अर्गेनिक केमिस्ट्रिखौ मानियो अर्गेनिक केमिस्ट्रि क्लास 11 निफ्राय क्लास 11 नि अर्गेनिक केमिस्ट्रि क्लास 11 नि दाथ' होमबा जोङो अर्गेनिक केमिस्ट्रि होननाय लोगो लोगोनो माखौ मिथियो कार्बननि केमिस्ट्रि ओमफ्राय खायसे हेटेर एटम खायसे माने हेटेर एटम्स फर एग्जांपल हेटेर एटम्स मायो नाइट्रोजन क्लरिन फ्लुरिन आयडिन साल्फार बेफोर मायो हेटेर एटम हिसाबै ओंखारगोन माने ओमफ्राय अर्गेनिक केमिस्ट्रियाव मेनलि मा कार्बन केमिस्ट्रि कार्बनजों लोगोसे मा थायो जोंनिया हाइड्रोजन कार्बननि भेलेन्सिया बेसेबां भेलेन्सिया 4 नंगौना कार्बननि भेलेन्सिया 4 होमबा इखो कार्बननि भेलेन्सिखौ सोर फुलफिल खालामो हाइड्रोजना बेस्ट फ्रेन्ड बायदि मायो कार्बननि भेलेन्सिखौ फुलफिल खालामो ओमफ्राय हेटेर एटमा जुदि फैयो नोंहा हेटेर एटम फैयोबाथाय हाइड्रोजनखौ कार्बना एंगारो माने लयेल नङायो कार्बना मायो नट लयेल नटखौ क्रस खालामनो हायो नट लयेल नोङो हाइड्रोजन आयनो गोनांथि समाव गावनि भेलेन्सिखौ फुलफिल खालामनो फैगोन ओमफ्राय बेलेग हेटेर एटम फैयोबाथाय मायो कार्बना हाइड्रोजनखौ होखारगोन दिस इज बेबुला राइट जियानो जा ओमफ्राय जोङो मायो कम्पाउन्डखौ जोङो मोननै बाहागोआव राननो हायो मोनसेया मायो अर्गेनिक कम्पाउन्ड मोनसेया मायो इनअर्गेनिक कम्पाउन्ड लिरलाय कम्पाउन्ड सपोज मोनसे कम्पाउन्ड होनगोन कम्पाउन्डखौ जोङो मोननै बाहागोआव राननो हायो मोनसेया मायो अर्गेनिक कम्पाउन्ड मोनसेया अर्गेनिक मोनसेया इनअर्गेनिक फार्स्टआव मा सोंनाय जादोंमोन अर्गेनिक कम्पाउन्डफोरखौ मेनलि प्लान्ट्स आरो मायाव एनिमाल्सनियाव मोननाय जायो सानोमोन मायाव प्लान्ट्स आरो एनिमाल्सनियाव मोननाय जायो सानोमोन ओमफ्राय इनअर्गेनिक कम्पाउन्ड्सफोरखौ मायो मिनारेल्स आरो गेसाव मिनारेल्स एन्ड गेस बेयाव मायो मोनो होननानै सानोमोन खिन्थु सासे साइन्टिस्टआ सोरो Wohler माबोरै प्रनाउन्स खालामगोन बेखौ WOHLER Wohler होननाय सासे साइन्टिस्टआ मायो मोनसे रिएक्सन खालामदोंमोन जाय रिएक्सनाव मायो इनअर्गेनिकनिफ्राय मायाव सोलायदोंमोन अर्गेनिकआव सोलायदोंमोन इनअर्गेनिक कम्पाउन्डनिफ्राय अर्गेनिक कम्पाउन्ड मोनदोंमोन रिएक्सना ओरैमोन NH4 प्लस O माइनास C ट्रिपल बन्ड N बेखौ मा खालामदोंमोन हिट होदोंमोन हिट होनानै मा फर्म जादोंमोन इउरिया NH2 C डाबल बन्ड O NH2 ओमफ्राय इयो मायो मोनसे इउरियाया अर्गेनिक कम्पाउन्ड नंगौ अर्गेनिक कम्पाउन्ड बे मायो इनअर्गेनिक होमबा मा मोनदोंमोन जोङो इनअर्गेनिक कम्पाउन्डनिफ्राय अर्गेनिक कम्पाउन्डआव सोलायदोंमोन माने इनअर्गेनिक कम्पाउन्डनिफ्राय अर्गेनिक कम्पाउन्डखौ मोननो हादोंमोन सोर मोनदोंमोन वलारआ फार्स्टआव मा सानदोंमोन जोङो अर्गेनिक कम्पाउन्डखौ अनलि प्लान्ट्स आरो एनिमेल्सनिफ्रायल' मोनो होनना साननाय जादोंमोन खिन्थु नैबे रिएक्सननिफ्राय मा मोनदों जोङो इनअर्गेनिकनिफ्राय अर्गेनिकबो मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय टेस्ट नायलांबाय थाबाय ओमफ्राय मा मोनलांबाय थाखो जोङो माखासे मानि अर्गेनिक कम्पाउन्ड मोननाय जालांबाय ओमफ्राय इदि माखासे मानि अर्गेनिक कम्पाउन्ड मोननायनि जाहोना मा माबोरै मोननो हाखो इदि बायदि माखासे मानि अर्गेनिक कम्पाउन्ड सपोज जोङो मोनसे एग्जाम्पल होनाय कार्बन CH3 CH2 CH3 बिदि बायदि नंगौना आरो मा मोनो जोंनिया CH3 CH2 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 CH3 इदि मायो गोलाव ट्रेन खालामनो हायो मिथिबायना कार्बन हायनि थाखायनो मा मोनो जोङो एकदम भेराइटि माखासे जेनेबा इदि गोलाव नङालासिनो मायो ब्रान्च हिसाबैबो मा खालामनो हायो कार्बना ब्रान्चबो खालामनो हायो माने गावजों गावनि गेजेरावनो मिथिबायना गावजों गावनि गेजेरावनो इदि माखासे महर लानो हायो माने
बिदि प्रपार्टिखौ मा होनो केटेनेसन मा बुङो इखो केटेनेसन प्रपार्टि केटेनेसन प्रपार्टि थानायनि थाखाय बे कार्बननियाव केटेनेसन प्रपार्टि थानायनि थाखायनो जोङो अर्गेनिकनि माखासे कम्पाउन्ड मोननाय जायो केटेनेसन प्रपार्टिया मा इलाय केटेनेसन प्रपार्टिया मायो सेल्फ लिंकिं प्रपार्टि बुङो बेखौ सेल्फ लिंकिं प्रपार्टि केटेनेसन प्रपार्टिखौ मा बुङो सेल्फ लिंकिं प्रपार्टि इदि मोनाखै होनबा कार्बननि गेजेरावनो इदि लिंक खालामलाङो माने जइन जालाङो ना कार्बननि गेजेरावनो मायो बिदि जइन जालांनो हायो बिदि प्रपार्टिखौ मा होनो सेल्फ लिंकिं सरि केटेनेसन होनो इमाय सेल्फ लिंकिं कार्बनाल' इदि माखासे ब्रान्च खालामनो हायो मिथिबाय इदि माखासे गोलाव ट्रेनिं खालामनो हायो बेलेगफोरा हाया बेलेग अक्सिजेन मायो थ्रियाव लासैल'सो मोनो नोंना जोंहा अजन बेनिफ्राय साल्फारालाय S8आव लासैल' मोनो नाइट्रजेननियालाय N2ल'सो नंगौना बिदि बायदि होमबा कार्बननि बायदि इदि गावनो गाव लिंक जानानै मायो मलिक्युल फर्म खालामनो हानाय रावबो गैया सोरल' कार्बनाल' बेनिखायनो कार्बननियाव मायो केटेनेसन प्रपार्टि थानायनि थाखायनो माखासे हाइड्र'कार्बनफोर दोंसोगारो जागोन ना बुहुद दङ बुहुद माने ओमफ्राय दानिया मा होनो नै आं माबायदि लिरदोंमोन दानि CH3 sorry CH2 गोलाव जायोबाथाय CH2 CH3 बिदि गोलाव लिरनो मायो जोंना माखासे सम नांगौ जायो नोंना होमबा इदि प्रब्लेमखौ मायो सल्भ खालामनो थाखायनो मा मोनदोंमोन मोनसे बन्ड लाइन स्ट्राक्चार ड्र खालामनो होननाय मोनसे मायिखौ आइडिया इन्ट्रडिउस खालामदोंमोन आरोना बन्ड लाइन स्ट्राक्चार होमबा बन्ड लाइन स्ट्राक्चार माबायदि बुंगोन जोङो बन्ड लाइन स्ट्राक्चार इयाव इदि कार्बनफोरखौ मा महराव लिरो जोङो जिग महराव लिरो मा महराव लिरो जिग महराव लिरो जिगआबो ओरै ओरैनोगा बिदि महराव लिरो ओमफ्राय इफोराव खना खनायाव थानायफोरा मायो कार्बन मिथिबाय दा इफोराव खना खनायाव थानायफोरा मायो कार्बन इयाव मोनसे कार्बन दङ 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 बेनिफ्राय मायो इयाव मोनसे कार्बन दङ ओमफ्राय जिग महराव मायो जोङो हाइड्रजेनखौ होआ मिथिबायना हाइड्रजेनखौ होआ ओमफ्राय हाइड्रजेना मायो कार्बननि खैथा भेलेन्सि थायो मोननै भेलेन्सि थायो नालाय इ मोनसे कार्बना इ मोनसे कार्बनदो आरो इ मोनसे कार्बनदो मोननै थांबाय नालाय अबभियासलि मोननै मा जायो हाइड्रजेन थायो जुदि हाइड्रजेननि अनगा हेटेर' एटम थायो बेलेग हेटेर' एटम थायोबा नंगौना हेटेर' एटमखौ मा होनगौमोन अक्सिजेन नाइट्रजेन हेल'जेन साल्फार इफोरो थायोबा मायो जोङो खिन्थिनांगोन कार्बनाव हाइड्रजेन थायोबाल' मायो जोङो खिन्थिया मानोना जों कार्बनजों लोगोसे भेलेन्सिखौ कमप्लिट खालामनो थाखाय मायो हाइड्रजेना थायो होननानै मिथिखायो नालाय जोङो हाइड्रजेनखौ खिन्थिलाया ओमफ्राय जुदि हेटेर' एटम थायोबा जोङो हेटेर' एटमफोरा सोरो अक्सिजेन नाइट्रजेन हेल'जेन आरो साल्फार इसोरो थायोबा मा खालामो जोङो खिन्थिनानै होगोन साप'ज जोंनिया अक्सिजेन दङ आरोना अक्सिजेन साप'ज इयाव मा दङ OH दङ ओमफ्राय जों इखौ खिन्थिनांगोन मिथिबाय आरो मोनसे खोन्था नै जुदि हाइड्रजेना कार्बननि अनगा बेलेग हेटेर' एटमजों थायोबा मायो इखौ खिन्थिनांगोन इयाव जेरै खिन्थिदों जोङो हाइड्रजेनखौ अक्सिजेनजों मा दङ हाइड्रजेन दंफायो OH ग्रुप ओमफ्राय इखौ जों मायो खिन्थिनो नांगोन ओमफ्राय नै जुदि कार्बनल' थायो नोंना सरि कार्बन थायोबा कार्बनजों हाइड्रजेन इयाव दङ होननानै मा मिथिखायो जोङो हाइड्रजेन दङ होननानै मिथिखायो इदि बायदि रिप्रेजेन्ट खालामनायखौ मा होनो जोङो बन्ड लाइन रिप्रेजेन्टेसन मिथिबायना बन्ड लाइन रिप्रेजेन्टेसन ओमफ्राय खना खनानिखौ मा होनदोंमोन इदि खनानि मा जायो कार्बन इयाव दङ कार्बन इयाव दङ कार्बन नंगौ ओमफ्राय नै इ मोनसेखौ बोनिदो जों फार्स्ट इखौ गोजौआव होनायखौ इखौ बोनि जों इयाव खैथा दङ कार्बन 1 2 1 2 3 4 5 6 नंगौना कार्बनना खैथा दङ 6 होमबा 1 2 3 4 5 बेनिफ्राय 6 नंगौना 1 2 3 4 5 6 होमबा नै इखौ माबोरै रिप्रेजेन्ट खालामगोन जोङो बिदि रिप्रेजेन्ट खालामगोन खैथामोन कार्बना 6 थामोन नंगौना होमबा 1 2
3 4 5 6 हागोन हागोन दे ओमफ्राय ड्र खालामगोन इदि ड्र खालामगोन थिक थिक नंफोराव दे माखासे एग्जाम्पल लाबोनोसै जों मोननैसो एग्जाम्पल मोननैसो एग्जाम्पल लाबोनोसै जों एग्जाम्पल वानाव होनि CH3 CH2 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 CH3 बेखौ नोंसोरो भिडिअखौ पज खालामनानै ट्राइ खालामलाय आं होनै माने ओमफ्राय नोंसोर गावनो खालामग्रो ट्राइ खालामग्रो ओमफ्राय खैथा दङ इयाव 1 2 3 4 5 5 दङ नोंना कार्बना खैथा दङ 5 ओमफ्राय 1 2 3 4 5 नोंना बेनो जाबाय बेनि बन्ड रिप्रेजेन्टेसना 1 2 3 4 5 ओमफ्राय नाम्बार 2 मा दङ जोंनिया CH3 CH2 CH2 OH नंगौना बेखौ बोरै रिप्रेजेन्ट खालामगोन जों बेखौ खैथा दं कार्बना मोनसे मोननै मोनथाम नंगौना मोनसे मोननै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय मोनथाम थार्डनि कार्बनजों मा जाना दङ OH नांना दङ नंगौना ओमफ्राय फार्स्ट सेकेन्ड थार्ड थार्डनिजों मा नांना दङ OH ग्रुपआ नांनानै दङ जागोन ना हासिगोन ना कार्बना खैथा दङ मोनसे मोननै मोनथाम 1 2 3 बेजों मा नांना दङ OH आरो एग्जाम्पल लाबाव CH3 CH2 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 CHO बेयाव मा नांना दङ एल्डिहाइड ग्रुपआ नांना दङ खैथा 1 2 3 4 5 5 नोंना कार्बननि अनजिमाया बेसेबां 5 1 2 3 4 5 ओमफ्राय 5 कार्बनाव मा दङ OH ना दङ नोंना ओमफ्राय हाइड्रजेन मोनसेल' मा दङ अक्सिजेना कार्बनजों मोननै बन्ड खालामनांगोन 1 2 3 4 5 मा दङ हाइड्रजेन बेयाव दङ अक्सिजेन जागोन खैथा दं कार्बना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ओमफ्राय फिफ्थ कार्बनाव मायो मोनसे अक्सिजेन मोनसे हाइड्रजेन दङ नोंना हाइड्रजेन इदि ओमफ्राय अक्सिजेना डाबल बन्ड खालामगोन मोनसे कार्बननि भेलेन्सिया मा जागोन होमबासो कमप्लिट जागोन नोंना 1 2 3 4 इदि ओमफ्राय आरो मोनसेबाव मायो मोनसे लाबाव CH3 CH2 NH CH2 CH3 बेखौ खालाम बेखौ खालाम खैथा कार्बन मोनसे मोननै 1 2 सेकेन्ड कार्बनजों मा नांना दङ नाइट्रजेनाव दङ मोनसे हाइड्रजेन आरो नाइट्रजेना माजों कार्बन कार्बन बिदि नंगौना बे कार्बनखौ नाङा दे बेसे दङ CH3 CH2 NH CH2 CH3 नंगौना बिदि ओमफ्राय बन्ड रिप्रेजेन्ट खालामनायखौ जोङो मायो हाबाय नोंसोरो आंनिखौ खेबसे लोगोनो खालामलांदों नोंना खिन्थु नोंसोरो मा खालामो थाद'नानै गावसोरनो ट्राइ खालामो ओमफ्राय हायाबासो प्रसिड खालाम जागोन ना होमबा दे हासिगोन दे गारगोन जोङो बन्डखौ मायो बन्ड लाइन रिप्रेजेन्टेसन गासिगोन जोङो लाइनाव लाइनजों माबोरै रिप्रेजेन्ट खालामनानै लिरो जोङो नोंसोर मा खालाम कार्बननि अनजिमाखौ साननानै दिग दिग महराव लिरबानो जाबाय मोनफ्रोम खना खनायाव मा थागोन कार्बन थागोन ओमफ्राय आरो जिग जेग लाइननि जोबनायावबो मा थायो कार्बन थायो ओमफ्राय सोर माबा मोनसे हेटेर' एटम थायो होबाय हेटेर' एटमखौ दानिया नोंसोरना डिग्री of carbon degree of carbon degree of carbon degree of carbon degree of carbon ओरै मोना होमबा नोंसोरो प्राइमारि सेकेन्डारि टार्सियारि बिदि मा होनगोन 1 डिग्री 2 डिग्री 3 डिग्री ओमफ्राय माबायदि कार्बनखौ 1 डिग्री होनो माबायदि कार्बनखौ 2 डिग्री होनो माबायदि कार्बनखौ 3 डिग्री होनो बेखौ जोङो मायो नायनि डेफिनेसनखौ लिरनो दे डेफिनेसनखौ लिरनो दा the number of carbon atoms the number of carbon atoms directly attached directly attached with the carbon directly attached with the carbon होमबा मोनसे कार्बनजों डाइरेक्टलि खैथा कार्बना एटाच जाना दङ बेखौ मा होनो जोङो डिग्री एग्जाम्पल
example ini मोनसे example example suppose जोङो CH3 CH2 CH3 माने फार्स्टनि कार्बन होनाय फार्स्टनि कार्बनजों खैथा कार्बना एटाच जाना दङ मोनसे नंगौना मोनसे इ फार्स्टनि कार्बनजों मोनसेल' एटाच जाना गैया होनबा बिसोरो इ मोनसेल' दङ होमबा इ कार्बनखौ मा होनगोन जोङो 1 डिग्री ओमफ्राय इ कार्बनजों खैथा एटाच जाना दङ इखि मोनसे नंगौना मोननै एटाच जाना दङ ओमफ्राय मा होनगोन सेकेन्डारि इ मोनसे कार्बन आरो इ मोनसे कार्बनजों खैथा नै इ मोनसे याल' एटाच जाना गैया होमबा बेनिखायनो इयो मायो प्राइमारि मिथिबायना होमबा माबायदि प्राइमारि माबायदिया सेकेन्डारि दा सेकेन्डारिखौ नायनि होमबा माबायदिखौ सेकेन्डारि आरो टारसियारिबो नंगौना CH3 CH2 OH ओमफ्राय इ मोनसे कार्बनखौ नाय इ मोनसे कार्बना खैथाजों एटाच जादों मोनसेजोंल' नंगौना ओमफ्राय मायो प्राइमारि इ मोनसे कार्बन आरो इ मोनसे कार्बना इखि आगदाखि मोनसे आगसिखि मोनसे गोजौखि मोनसे मोनथाम नंगौना मोनथाम कार्बनजों मायो एटाच जादों कार्बनखौल' नाय हाइड्रजेनखौ नायनो नाङा जों माखौल' कार्बनखौल' नाय ओमफ्राय इ कार्बना खैथा मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय मायो टारसियारि ओमफ्राय मोनसेया इखिल'सो नंगौना प्राइमारि जागोन नायो इ मोनसेया इ खौसेथि अक्सिजेनसो नङा होमबा जोंनो माखौ नांगौ कार्बनजोंल' नांगौ ओमफ्राय इ कार्बना माजों एटाच जादों इ मोनसे कार्बनजों बेबो मायो प्राइमारि इ मोनसे कार्बना मायो प्राइमारि आरो CH3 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 एवलाय इ मोनसे माजों प्राइमारि नंगौना इ मोनसेजोंल'सो नालाय इ मोनसेयाबो मायो प्राइमारि इ मोनसेयाबो मायो प्राइमारि इ मोनसेयाबो प्राइमारि इ मोनसेयालाय इ मोनसेया खैथा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै नंगौना इखौ मा होनो क्वाटारनारि 4 डिग्री नंगौना इ मायो क्वाटारनारि कार्बन इ मोनसे प्राइमारि गासिगोन ना डिग्री अफ कार्बनखौ जों सिनायनो हागोन नोंना माबोरै हायो जोङो मोनसे कार्बना खैथा कार्बनजों एटाच जाना दङ इखौल' नाय होमबा नै इ एक्जाम्पलाव मा होनदों फार्स्टनि कार्बना इ मोनसे कार्बनजों इ सेकेन्डनि कार्बना मायो आगदा आगसि खावनैखिबो एटाच जादों माने खावनैखिबो नांजोबना दङ बिदि आरो टेन्सेस जेरै गोसोआव लायो जायखिजाया डेफिनेसनखौ लिरना होबाय आङो एक्जाम्पलबो होबाय बुजिदो नोंसोरो बुजिलायनो नाङि एख' गोरा बुस्थुथ' गैया इयाव नङा होमबा खैथा एटाच जादों इखौल'सो साननांगौ से नै थाम थिखिनि मोनथाम बेफोरखौल'सो साननांगौ नङा होमबा बेनो ओमफ्राय दानिया नै प्राइमारि कार्बनखौ सरि कार्बननि डिग्रीखौथ' मिथिबाय नोङो हाइड्रजेननि डिग्रीलाय हाइड्रजेननि डिग्रीखौ माबोरै मिन्थिगोन हाइड्रजेना बेसेबां डिग्रीयाव दङ नोंदा बेसेबां डिग्रीयाव दङ होमबा number of hydrogen atoms in primary carbon is called primary hydrogen जाना होमबा प्राइमारि कार्बनजों नंगौदा प्राइमारि कार्बनजों खैथा हाइड्रजेना एटाच जाना दङ इखौ हाइड्रजेनखौनो मा होनो प्राइमारि हाइड्रजेन माने प्राइमारि कार्बनाव जि हाइड्रजेना नांजाबना दङ नंगौना सपोज CH3 नंगौना प्राइमारि कार्बना सोर इ प्राइमारि कार्बन नङा होमबा नंगौना इ प्राइमारि इ मोनसे कार्बना मायो प्राइमारि मोनसेल' कार्बनजों नांफबना दङ नालाय ओमफ्राय प्राइमारि कार्बनाव जि हाइड्रजेन दङ नंगौना इफोर हाइड्रजेनानो मायो प्राइमारि हाइड्रजेन जागोन ना इयो मायो इयाव खैथा दङ हाइड्रजेन मोनथाम दङ मोनसे इ मोनसे ओमफ्राय इखि मोनसे नंगौना ओमफ्राय इ हाइड्रजेना मायो प्राइमारि हाइड्रजेन इयावबो प्राइमारि हाइड्रजेन ओमफ्राय मायो प्राइमारि हाइड्रजेन जागोन ना ओमफ्राय बेबायदिनो सेकेन्डारि हाइड्रजेना मा जागोन होमबा सेकेन्डारि हाइड्रजेना मा जागोन secondary hydrogen मायो hydrogen atom attached to मायो secondary carbon जों नंगौ ओमफ्राय बिदिनो tertiary hydrogen मा जागोन hydrogen atom attached to मायो tertiary कार्बन नङा होमबा टारसियारि कार्बनजों एटाच जाना थानायखौ मा होनगोन जोङो ट्राइसियारि हाइड्रजेन सेकेन्डारि कार्बनजों एटाच जानाय हाइड्रजेनफोरखौ मा होनगोन जोङो सेकेन्डारि हाइड्रजेन बेनिफ्राय प्राइमारि कार्बनजों एटाच जानाय हाइड्रजेनखौ मा होनगोन जोङो
प्राइमारि हाइड्रोजेन दानिया ओमफ्राय क्वाटारनारि कार्बनजों एटाच जानायखौ मा होनगोन जोङो क्वाटारनारि हाइड्रोजेन नङा होमबा नंगौ नङा नङा नंगौ क्वाटारनारि कार्बना माबोरैमोन क्वाटारनारि ओमफ्राय 4 डिग्री नंगौ होमबा मोनब्रैबो साइडजों क्वाटारनारि कार्बना मा जानांगोन लिंकेज थानाङा होमबा नंगौ मोनब्रैबो साइडआव माजोंनो एटाच जानांगोन क्वाटारनारि कार्बना मोनब्रैबो साइडआव कार्बनजोंनो एटाच जानांगोन नङा होमबा होमबा कार्बननि भेलेन्सिया बेसेमोन कार्बननि भेलेन्सिया 4 नङा होमबा नोंना कार्बननि भेलेन्सिया 4 माने मा जायो कार्बननि भेलेन्सिया 4 माने फैथायो मोनब्रैल' कभेलेन्ट बन्ड फर्म खालामनो हागोन इयो बेलेग एटमजों जागोन ओमफ्राय मोनब्रैबो माजों कार्बनजोंनो खालामखाबायबा होमबा 4 डिग्री कार्बन 4 डिग्री हाइड्रोजेन माबोरै फैगोन होमबा 4 डिग्री हाइड्रोजेन माबोरै फैनो बेनिखायनो जोंनिया मायो 4 डिग्री हाइड्रोजेन थाया मानि थाखाय ना 4 डिग्री कार्बनाव जोंनिया हाइड्रोजेनानो थाखायबा होमबा 4 डिग्री हाइड्रोजेन बोरै थानो बुजिबायना अके बुजिबाय दे बुजिबाय ओमफ्राय मोनसे मा दङ सुपार प्राइमारि कार्बन होननाय दङ मोनसे मा दङ सुपार प्राइमारि कार्बन सुपार प्राइमारि कार्बन super primary carbon amine which carbon has no degree which carbon has no degree जाय कार्बना डिग्री गैयै होननानै जोङो सुपार प्राइमारि कार्बन फर एग्जाम्पल HCOOH डिग्री जानो थानोबा मा जानांगौमोन कार्बना बेलेग कार्बनजों एटाच जानांगौमोन बे मोनसे कार्बना बेलेग कार्बनजों एटाच जानो नामा जायाखै नोंगोना होमबा बे मोनसे मायो सुपार प्राइमारि कार्बन बेखौ बनाय CH3O यावबो इ कार्बना मायो सुपार प्राइमारि कार्बन जागोन नंगौना मानोना इ मोनसे कार्बना रावबो कार्बनजों एटाच मायो गैया नंगौना बेनिखायनो बेबो मा जागोन सुपार प्राइमारि कार्बन बरिया बरिया होमबा जों माखौ मोनबाय डिग्रीखौ मिथिजोब्बाय माबायदि मिथिखो जोङो प्राइमारि डिग्रीया प्राइमारि कार्बन नंगौना 1 डिग्री कार्बना मायो मोनसेल' कार्बनजों एटाच जानाय ओमफ्राय 2 डिग्री कार्बना मायो मोननै कार्बनजों एटाच जानाय 3 डिग्री कार्बना मायो मोनथाम कार्बनजों एटाच जानाय ओमफ्राय 4 डिग्री कार्बना मायो मोनब्रै कार्बनजों एटाच जानाय ओमफ्राय प्राइमारि हाइड्रोजेना मायो जाय प्राइमारि कार्बनजों एटाच जादों सेकेन्डारि हाइड्रोजेना मायो जाय सेकेन्डारि कार्बनजों एटाच जादों ओमफ्राय टार्सियारि हाइड्रोजेना मायो जाय टार्सियारि कार्बनजों एटाच जादों that's it right then मा मोनबावदों जोङो 4 डिग्री हाइड्रोजेन जोंनिया मायो थाया ओमफ्राय सुपार प्राइमारि कार्बना मायो जाय गुबुन कार्बनजों एटाच जाया that's it दानिया मायो जोङो डिग्री अफ एल्कहल बेबो एखे डिग्री अफ एल्कहलाबो एखे माबायदि एखे दे the degree of carbon at which OH group is attached hydrogen बायदिनो एखेबो the degree of carbon the degree of carbon at which maya which group OH group is attached होमबा जाय कार्बनाव OH ग्रुपआ एटाच जाना दङ नोंना जाय कार्बनाव OH ग्रुपआ एटाच जाना दङ बेखौनो मा होनो जोङो जाय कार्बनाव OH ग्रुपआ एटाच जाना दङ बे कार्बन नङा OH ग्रुपआ एटाच जाना दङ बेखौ मा होनो जोङो डिग्री अफ एल्कहल एग्जांपल होनदों एग्जांपलाव मा दङ सपोज बेनिफ्राय OH होननाय जोङो बनलाइनदो दा बुजिनांगोन ओमफ्राय इयाव मा दङ जिग कर्नाराव माथो जोंनिया कार्बन थायो ए कार्बना मा कार्बन ए कार्बना मा कार्बन सेकेन्डारि नङा होमबा इखि दङ मोनसे कार्बन इखि दङ मोनसे कार्बन इयाव दङ मोनसे कार्बन इयाव दङ मोनसे कार्बन इ कार्बनजों सोर नांजाबना दङ OH बेनिखायनो इ कार्बनखौ नायदो जोङो ओमफ्राय सेकेन्डारि कार्बनाव मायो OH नांजाबना दङ नालाय इखौ मोनगोन सेकेन्डारि एल्कहल नङाबा 2 डिग्री एल्कहल नंगौना बेनिफ्राय आरो एग्जांपल नाय चिकन बेल्टना बेन्दों ना नंगौना चिकन बेल्टना बेन्दों सोर हागो इखो सेकेन्डारि एल्कहल नंगौना इबो
एल्कहला OH ग्रुपासो जों नांजाबना दङ नै मोनसे कार्बनजों नांजाबना दङ। ओमफ्राय कार्बना खैथा कार्बनजों नांजाबना दङ? मोननै कार्बन होबाय एकावसेजों मोनसे एकावसेजों मोनसे ओंखायनो मा जायो सेकेन्डारि एल्कहल। बे मोनसेलाय OH माजों नांजाबना दङ इ कार्बनजों नङा इ कार्बना खैथा कार्बनजों नांजाबदों इ मोनसेल' नङा होमबा मा जायो प्राइमारि एल्कहल नङाबा मा होनो इखो 1 डिग्री एल्कहल। आरो बेखौ नाय नोंसोरो OH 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 दे इ मोनसे मायो इ मोनसे मा जागोन बेखौ मोनसे पस्ट खालाम नोंसोर खालाम ओमफ्राय एन्सारखौ मिलायनानै नाय होमबासो रोंगोन नोंसोर नङा होमबा दे पस्ट खालाम आरो एन्सारखौ मिलायनानै नाय ट्राइ खालामलाय नोंसोर ट्राइ खालामदो मोनथाम OH दङ नोंना होमबा इ मोनथाम OH ना माबेयासो प्राइमारि जागोन माबेया सेकेन्डारि जागोन माबेया टारसियारि जागोन बेखौ नायनांगोन प्राइमारि एल्कहल सेकेन्डारि एल्कहल आरो टारसियारि एल्कहल जाबाय दे आंबो खालामसै होमबा जाबायबा ओमफ्राय इ मोनसे मायो इ मोनसे मा जागोन इ मोनसेया खैथा कार्बन माजों इ कार्बनजों एटाच जादों नोङो इ कार्बना खैथा कार्बनजों एटाच जादों 1 2 3 नोंना ओमफ्राय मायो 3 डिग्री एल्कहल इ मोनसेलाय इ मोनसे OH आ मायो इ कार्बनजों नोंना इ कार्बना इखि मोनसे खैथा इ मोनसे OH आ सेकेन्डारि एल्कहल मायो 2 डिग्री एल्कहल ओमफ्राय मोनसे OH आ इ मोनसेल' नङा इ मोनसे कार्बनजों इ मोनसे इ कार्बना माजों मोनसेल' कार्बनजों एटाच जादों ओमफ्राय मायो 1 डिग्री एल्कहल जाबाय मिलायदोंमोन ना सोर सोरनि मिलायदोंमोन कंग्रेचुलेसन्स बरिया दानिया मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा मायो फिनल मायो जोंनिया मोनसे स्टार मार्क होना लिरना ला नोंसोरो फिनल has no degree फिनल has no degree नंगौना फिनला डिग्री गैया ओमफ्राय फिनला फरायाखै ना मायो फरायाखै फिनला सोरलै ये नंगौना फिन बे मायो कोइट बे माथाया डिग्री गैया किन्तु परन्तु मायो ini डिग्री थागोन थाया थागोन नङा इनिया बेसेबां डिग्री दङ इ OH आ इ OH आ इ कार्बनजों एटाच जादों इ कार्बना खैथा कार्बनजों एटाच जादों इ मोनसेल' नंगौना इ मोनसेजोंल' एटाच जादों नङा होमबा इ कार्बना माजों इ मोनसे कार्बनजोंल' एटाच जादों होमबा मा इयो प्राइमारि एल्कहल जागोन ना इयो प्राइमारि एल्कहल बढ़िया इबार मायो डिग्री अफ हेलोजेन इबार मायो जोंनिया डिग्री अफ हेलोजेन डिग्री अफ हेलोजेन हेलोजेन हेलोजेनखौ माजों रिप्रेजेन्ट खालामो जोंनि एक्स होनोमोन एक्स आ माजों समान जायो एक्स आ फ्लुरिन क्लरिन ब्रमिन आयडिन नंगौना एक्स आ एसजों समान एक्स आ मायो हेलोजेनफोरा मायो फ्लुराइड ब्रमाइड आयडाइड नंगौना बेफोरो ओमफ्राय इनिया बेखे मायो डिग्री अफ हेलोजेना बेखे मायो माखौ नायगोन जों अक्सिजेन बायदि एल्कहल बायदि नंगौना OH बायदि ओमफ्राय हाइड्रजेन बायदिबो ओमफ्राय हेलोजेना एक्स आ नंगौना जाय कार्बनजों एटाच जादों इ कार्बना मा डिग्री बेखौल' नायनांगौ जोङो डिग्री अफ कार्बन एखेबो डिग्री of carbon degree of carbon at which degree of carbon at which halogen halogen group is present halogen group is present ओमफ्राय एग्जाम्पलखौ नायदो दानिया बेयाव होनोब्ला गेजेराव सी एलेमेन्ट जों हेलोजेन ओमफ्राय मा कार्बनजों एटाच जादों इ मोनसे कार्बनजों इ कार्बना मा डिग्री सेकेन्डारि नङा होमबा नंगौना एखे मोनसे कार्बनजों नालाय ओमफ्राय मायो सेकेन्डारि बा 2 डिग्री हेलाइट हागोन दे नोंगौना हागोन हाया होननाय बाथ्रा फैयो नोङो सोरबा हाया होननाय बाथ्रा फैया नोंगौना हाया होननाय बाथ्रा फैयालै बै नाय ब्रमिनसो जों इजों एटाच जादों नोंगौना इ मा मोनसे टारसियारि डिग्री नङा होमबा मोनथाम कार्बनजों एटाच जाना दङ ओमफ्राय टारसियारि हेलाइट बरिया नोंसोर नै मोनसेखौ
गोख्रै गोख्रै एकदम फटाफट एकदम गोख्रै लिरदोंमोन मानसिनि बेयावनो होनो जोङो ब्रमाइड थांबाय आय'डाइड होनो हायो दे बे आय'डिन थानाया आय'डिना मा डिग्री फ्लुरिना मा डिग्री बेखौ नायबानो जाबाय नोंसोर आंखौ खोमोरखांनायावलासि जानांगोन आंखौ खोमोरखांनायावलासि जानांगोन जाबायना जाबायना ओमफ्राय माने आय'डिना इ कार्बनजों एटाच जादों इ कार्बना खैथा कार्बनजों एटाच जादों मोनसे मोननै नंगौना बे मोनसे एखि मोनसे बे माने सेकेन्डारि आय'डाइड मा बुंगोन बेखौ सेकेन्डारि आय'डाइड सेकेन्डारि आय'डाइड बे मोनसेलाय फ्लुरिना इ कार्बनजों इ कार्बना खैथा एखि मोनसे बेबो मा होनबा सेकेन्डारि नङा होनबा सेकेन्डारि आय'डाइड बरिया जोब्बाय नोंनाबो एलाइटनियाबो जोब्बाय बिदिनो माने degree of amines এবারে নাই degree of amines ini बाहाय बेलेग दे इनिया उल्था माने दहाय मा जादोंमोन कार्बननि डिग्रीखौ नायदोंमोन नोंगोना जाय कार्बनाव हेल'जेन एलकहल आरो हाइड्रजेन बेफोरो एटाच जादोंमोन कार्बनखौ नायदोंमोन किन्तु इयाव बेलेग एनिलिनि माने the number of carbon atoms directly connected with nitrogen जों connect जानायखौसो नायगोन जोङो the number of carbon atoms the number of carbon atoms directly connected with सोरजों connect जायो नाइट्रोजेनजों खैथा कार्बना डाइरेक्टलि कानेक्ट जाना दङ बेखौनो मा होनगोन डिग्री अफ एमिन दे होमबा एग्जाम्पल नायनो जोङो मानि एग्जाम्पल नायनि बै नाइट्रोजेन नंगौना बे नाइट्रोजेनजों खैथा कार्बना डाइरेक्टलि कानेक्ट जादों मोनसेल' नंगौना ओमफ्राय मायो 1 डिग्री एमिन बेखौ नाय ओमफ्राय आरो मोनसे नाय आरो मोनसे नाय बरिया दे मा मोनखो नोंसोरो लास्टनिफ्राय नायनोसै मा होनदोंमोन नाम्बार अफ कार्बन एटम्स डाइरेक्टलि कानेक्टेड विथ नाइट्रोजेन होमबा नाइट्रोजेनजों खैथा कार्बन एटम जादों मोनसे मोननै मोनथाम नंगौना 1 2 3 ओमफ्राय मायो 3 डिग्री एमिन 3 डिग्री मायो एमिन ओमफ्राय मोनसे नाइट्रोजेन आरो खैथा बे मोनसे कार्बनजों नंगौना ओमफ्राय मायो सेकेन्डारि एमिन बे मोनसेलाय बे मोनसे जों दहायनि कनसेप्टजों लाबोयोबा मा सेकेन्डारि होगोन बेनि थाखायनो खालामथाखैमोन आं बेखौ मायो मोनसेल' कार्बना नाइट्रोजेनजों एटाच गैया होमबा मायोबो 1 डिग्री एमिन जुदि नोंसोरो दहायनि हेल'जेननि एलकहलनि बायदि साननायबा नोंसोर मा हागौमोन बेखौ सेकेन्डारि एलकहल होनो हागौ सेकेन्डारि एमिन होनो हागौमोन नंगौना नोंसोरो बे कार्बनासो मोननै कार्बनजों एटाच जाना दङ सेकेन्डारि एमिन बिदि नङा नंगौना मायो मानो नांगोन जोंनो इयाव एमिननियाव माबे मोनसे सरि खैथा कार्बना नाइट्रोजेनजों एटाच जादों बेखौसो नायनांगोन नैबे थांबाय होमबा classify the following as primary, secondary, and tertiary alcohols. Bak 1, 2, 3, 4 मोनब्रै एग्जाम्पल होनाय दङ इ मोनब्रै एग्जाम्पलनि माबे मोनसेया प्राइमारि जागोन माबे सेकेन्डारि माबेयो टार्सियारि बेखौ जोङो मायो नायनांगोन होमबा मामोन एलकहलनि थाखाय मामोन OH ग्रुपआ जाय कार्बनजों एटाच जादों इ कार्बना मा जानांगौ इ कार्बना मा डिग्रियाव दंमोन बेनो मा जायोमोन OH नि एलकहलनि डिग्रि जायोमोन होमबा इ OH आ माजों नांजाबना दोङो इ कार्बनजों नांजाबना दोङो बै मोनसे कार्बना मायो इ कार्बना मायो प्राइमारि सेकेन्डारि टार्सियारि होमबा कार्बना खैथा कार्बनजों मोनसेल' एटाच जायाखै होमबा बै मायो प्राइमारि एलकहल इ OH आ जाय कार्बनजों एटाच जादों इ कार्बना मायो प्राइमारि नालाय ओमफ्रायलाय इ मोनसेया इ अक्सिजेना माजों इ कार्बनजों इ कार्बना खैथा कार्बनजों एटाच जादों मोनसे नंगौना
ओमफ्रायबो प्राइमारि एल्कहल 3 नाम्बारनिया EOH इ कार्बनजों एटाच जादों इ कार्बना खैथा कार्बनजों मोनसे नंगौदा ओमफ्रायबो प्राइमारि एल्कहल ओमफ्राय मोनसे दिले OH खौल' नाय OH जायो EOH माजों कार्बनजों इ कार्बनजों एटाच जादों कार्बना खैथा मोनसे मोननै मोनथाम दङ मोनथाम कार्बनजों एटाच जादों नालाय मा जायो टारसियारि एल्कहल जाबाय नोंना बेखिनियानो मा कुइसनया the total number of secondary hydrogen maka nanti जोंनिया secondary hydrogen खौ नांगौ given compound इ compound secondary hydrogen खैथा दङ secondary hydrogen जानो थाखाय मायाव एटाच जानांगौ बियो secondary carbon इयाव मा दङ मोनसे हाइड्रोजेन दङ डाबल बन्ड नालाय कार्बना मोनथाम भेलेन्सि कमप्लिट जाना दंखायो नालाय बा हाइड्रोजेन मोनसे थागोन जेब्ला इ कार्बना ब्रमिन दंखायो बा हाइड्रोजेन थाबाय इयाव थागोन मोनसे हाइड्रोजेन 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 हाइड्रोजेनखौ मिथिबाय जोङो दानिया सेकेन्डारि कार्बनखौ नागिरदो इ मोनसे कार्बना खैथा कार्बनजों एटाच जायो इखि मोनसे ओमफ्राय बे सेकेन्डारि कार्बन इ मोनसे कार्बना इखि कार्बन मोनसे इखि कार्बन मोनसे ओमफ्राय बे सेकेन्डारि कार्बन इ मोनसे कार्बना इजों मोनसे ओमफ्राय बे सेकेन्डारि कार्बन इ मोनसेया इखि मोनसे ओमफ्राय बे सेकेन्डारि कार्बन इ मोनसे आरो इयो मोनसे मोननै मोनथाम नांगोन ओमफ्राय इयो टारसियारि कालार सोलायबा होनगोन नामा कालार सोलायबा tertiary eventually ये secondary ibu secondary ibu secondary ibu secondary imaye tertiary badannya santai kita hydrogen गासैबो जिखिनि हाइड्रोजेननि गासैबो सेकेन्डारि हाइड्रोजेन गोजा खानांगोन ना होमबा 1 2 3 4 5 6 7 नांगोन बेसेबां 7 secondary carbon number of secondary carbon masing secondary hydrogen sendiri masing secondary hydrogen sendiri the number of secondary hydrogen equal to 7 7 ini mencari number of secondary mai 2 degree carbon number 2 degree carbon saya mai meni carbon tinggal tertanya dengan ini mencari carbon ang tadi kan sih serius sama laban coy ini mencari teman-teman moncé montagnes montagnes interserie et tertiary secondary interserie et tertiary moncé secondary et tertiary secondary kita buka 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 ini kita buka sama 13 2 degree carbon kita buka sama 13 tar